हाय लोगोफोर आंनि बर' सुबुं इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाहैबाय। दिनै आदानि बाजै लांनो फैदों बेखौ जों दिन्थिफुंनोसै नायबाय थादो लोगोफोरा। लोगोफोर नायना लादो दानिया सासे मानसि हाबा खालामनांगौबा मा मा बेसाद नांगौ जायो, बेसेबां माने साननांगौ बाथ्रा। ओरैनो मानसिफोरा हाबा खालामाब्ला मानसिफोरखौ माब्ला लाबोगोन माब्ला लाबोआ बेफोरखौ सोंबाय बायो। नाथाय बेसेबां दे फैसा खरसा दं बेखौ सानना नायग्रोआ मानसिफोरा, किसु मानसिफोरा। दा बेनिखायनो लोगोफोर नायना ला बेसेबां मा खालामनांगौ जायो, नेम निथि थायो बायदिसिना, बेफोरखौ नायना ला। बोरै मायाव मा सोलायलायो, गाइखेर सोलायलायो थिंख्लि फिसायाव। जोङो गंसे न'खराव हाबनानै बेखिनि जगारखौ खालामना लानो गोनां जादों। दाउबो नांगौ जादों, बिथिं आरो बायदि बायदि दं, बुंस'नो हायो, नायजोबनायबो थाङा नालाय। नायलांबाय थादो लोगोफोरा बोरै मा खालामो। सफैबाय हाबायाव। बिथांमोना जोंनिनो बैराथि। नै बाजै गोदाना मिनिदों, लाजिदों एसे लाजिदों। औ माय'रिफोरा बेहाय थांनानैथ' आंबो सासे पसन जादोंमोन, नाथाय सोर मोजां मोनो जों खाफाल मोनदा सेंग्राखौ। नै बिसोरो जोंनिनो मादै, माने बैराथि, माने बायदि बायदि बिबानाव हरदों बिसोरखौ। नै जोंहा फंबाया जोंहानि फंबाय, बेयो आंनि सिङाव आरो। जोंहा नैबे दा हाबा जानाया जोंहानि आदा। नै आर'जआव दं दा, जों आर'ज सोलिबायगासिनो दं। बाजै गोदाननि गाबनायखौ नुनानै आंहासो मेगन मोदै बोहैलायदोंमोन। फुंनि समावबो एसे गाबदों बाजैया। गोथार जुलिनि हौवा गोदाननि हिनजाव गोदाननि आदाया बाजैखौ सिन्दुर फोनसिगोन दानिया खाफालाव गोजा गाबनि मोनसे गोलावनो फोनबाय आदाया।
नै जोंहा मोनफैबाय बाजै गोदानखौ लाबोगासिनो दं आरो जोङो फैग्रोबाय सरि आं लाजोबनो हादिया भिडिअखौ निमाहा बिनाय थाबाय गासैनिबोसिम मानोना डिस्टार्ब जायो एसे गारियाव फैनाय नालाय बेनिखायनो आं लादिया भिडिअ नै दा नैबे आदानि न' नै आदा लानाव सफैबाय